खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो गसाइनि अननायाव बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ आरो दिनैथ' मा दिन मिथिखायो ना लोगोफोर बयहाबो दिनै बिस्वकर्मा फुजा आरोना, बेखायनो जोंहा मारै बावो नोंथांमोननोबो देखायलांनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरोना, माबोरै बावो नोंथांमोना नायलांदो। नै ओरै जगार खालामगासिनो आरोना, नालेंखर आरि हागासिनो, दायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो। बिदिनो आंबो फिसा फिसौ खामानिखौ मावफाबाय आरोना, नङाबाथ' हारसिं हाख'वा नालाय, ओंखायनो एसे एनै मावफागासिनो आरो आंबो। दायो आङो बेहाय माला खानोसै आरोना, बिबार माला खानांगौ नालाय बेखायनो खानोसै आरो। दायो नै खाखांबाय आरोना आरो ओरै आङो साइकेलफोरखौबो सुनानै खाथियावनो दोनखाबाय आरो। दायो नै जगार खालामखांबाय आरोना, साजिना दोनखांबाय। जोंहा बेहाय बिस्वकर्मायावल' बावा आरोना, जोंहा बाथौआव बावो आरो। ओरैबायदि गरम आयु, सान्दुंआ गोसाथार आरो। दायो बेहाय बावगोरना लासिगोन आरोना, दिनै बेनिनो फुजा नालाय बेखायनो बेहाय बावगोरनानै उनावहाय बाथौआव बावहैसिगोन आरो। बिदिनो आंबो माइनावनिखौ माइनावनिया आलदा दोनहैबाय आरोना, ओमफ्राय बाथौनिखौ बाथौआ आलदा दोनहैगोन। बिदिनो जगार होबाय थाबाय आरोना आङो, हारसिंबाथायथ' गोबाव जायो नालाय हाख'वा, बेखौसो लायनाय बेखौसो मावनो जायो, बेखायनो आंबो लायना होफैबाय थाबाय आरोना आङो। दिनै ओरैबायदि गरम, सान्दुंआबो जा गोसा दुंखाबाय। बैथिंजा खालामगासिनो आरोना, बैथिं बावगासिनो आरो। दायोहाय बावखांबाय, एबार बाथौआव बावगोन आरो। दायो बाथौआव बावगोन आरोना। दायो आंबो बेहाय खुलुमगोरना लानोसै आरो। दायो खुलुमखांनानै आङो सिखा ओमफ्राय बिदिनो खदाल बिदिनो लहा लहिफोराव फुनबाय आरोना, फुथा फुनना होबाय आरो। आङो साइकेलफोराव फुननो बावदोंमोन आरोना, बेखायनो फुनफिनसै आरो। बाइकफोरखौ बेहाय लाङासै आरोना, बेहायनो दोनबाय, जेराव दोनो बेहायनो। दायो बाथौआव बावनोसै। माइनावआव बावगासिनो आरोना, दायो बाथौआवबोथ' बावखांबाय नालाय, ओमफ्राय माइनावआव बावगासिनो आरो। दायो बाथौआव बावखांबाय आरोना। दायो सबावबो बावखांजोब्बाय आरोना, ओमफ्राय खुलुमखांबायबो आरो सबावबो। दायो फुजा होखांनानै बेरायनो ओंखारबाय आरोना आङो, सान्दुंआबो ओरैबायदि गोसा आरो, होमबाबो थांना फैनोसै आरोना दसे। पार्क आरोना मोनसे फिसानो दङ, बेहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, नुगोन माबायदि। आं दायो देखायलांबाय थागोन आरो, नायलांबाय था।
लानोसै मोननैसो ओमफ्राय हाबहैनोसै आरो बे मेथाइ मोननैसो लांसै आरोना बेनिफ्राय बेनो आरोना एसेबांबो गिदिर नङा आरो फिसासो माने गोदान खुलिनायसो नालाय एसे जेबो माबा नायनांगौ बारा माबा गैया आरो खालि मुरथि दं आरोना भगबाननि नंगौ दाना लामानिखाय आं दिनैसो फार्स्ट हाबदों आरोना बेहाय दिनैसो फैदों आरो नायलांसै दायो मा दं नायलांदो नोंथांमोनाबो ओरैनोथ' मुरथिफोरखौ नायबा गिदिर गिदिर आरोना ओमफ्राय फट'फोर भिडिअफोर खालामबाथाय फिसा फिसा नुयो आरो मबाइलाव ओरैनो नायनायावथ' गिदिर गिदिरथार आरो गोजौनो ओमफ्राय आरो बे टाइमावसो माबा मबाइलाबो गाज्रि जाना होबाय आरोना ओमफ्राय भिडिअआबो मोजां लाजायासै ओमफ्राय आरो फट'आबो साफाय जायासै आरोना मोजांनो मारबा नांथा जाना होबाय आरो बेखायनो मोजांनो भिडिअ लानाय जायासै नैबे जाबाय शिब मन्दिर आरोना आरो दै गेजेरावबो दं आरोना मन्दिर मोनसे बेखौ आङो भिडिअखौनो लानाय जायासै आरोना मबाइलानो मोजां जायासै आरो मारबा नांथा जाबाय थाबाय ओंखायनो लायासै दिनैनि भिडिअआ बेसेनोसै आरोना माबाफोर जुदि गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नुदोंबा निमाहा बिनाय थाबाय आरो बयनिसिमबो